그거 좀 보는 약간 더. खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय स' नोंथांमोना दिनै नायलांलायदो थामनेलावथ' मिथिखाबाय जानो हागौ मा भिडिअ थारमाने आंना दिनै दारिया दाइसे दाइनै गोलाव गोलाव जाजोबदोंलै दा बेखौ जोंना मेदामा सिनना होयोनो जगार लाखादोंनाय केमसि आरो आयना लाव दारिया थारमाने आंनाथ' दारि गैखाया नै दाइसे दाइनै एखेबारे गोलाव गोलाव अभार साइज ओंखाम जाबानो ओरै फैलायलायनाय जोङो थारमाने माबायदि सिनगोन लेट्स गो सिननोसै मा गान खनदों नोङो लान्थ'थ' वाह क्या सीन है वाह क्या सीन है स' सिनैनि बाहेराव आं सेन्देलथ' सिथो माथिं दोङो स' गाइस आंना सेन्देला दखान सिथो ओंखायनो लाना फैनो आंखौ जों दारिखौ बाहेराव सिनला न' सिङाव सिनसै खानाय सिनबाय आं रायजोफोर आंनो सिनना होदो नै माबायदि नुदों मारै नुदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आं सिननाय दारिखौ जुदि मोजां सिननानै आंखौ पसन्द जानो हायोबा बेनो स्टिं मोनसे लोंहोगोन आं दखाननिफ्राय लोङाबा देलै स्टिं एसा रायनासै आंलाय मिथिया दै मा जायो गुसि सुसिनो आङो जिख्लाबो हाथाव सिननानै रायजोफोर नोंथांमोन आं आंनि दारिखौ खिथाग्रोनि कौरो जेरै मेरेखा दारियानो आंना जा थारमाने बुंख'आनो थारमाने दारि गैखाया आरो रावनाबो ओमफ्राय इसा आथिं आखाइफ्रावबो इमान खोमोन गोनां नङा ओमफ्राय मोखांफोरावबो दारि गोनां नङा स' इजि बाहाय नुयो आरो बेनो बुंख'आनो दारि गैया जा थारमाने दे हाबथाबफिननोसै दे नै बाहाय दङ नोंसानि बुंख'आव दारि दं गैयालै गैयादां गैया नोंनाव दारि दं गैया नायदो दे जाबाय मा खालामदोंमोनलाय निखो मागादै सिनोलै बेबायदि गोलावद्राय लान्थ' खालामबाय खाना सिनदो इथिंनिया जाखाबायथ' गैखायानो माखौ सिननो र' खनसे बोरमा दारिया स्कुल बोरमा दारि लान्थ'खौ होगोन ना भि काट सिननांगौ सिन भि काट सिननांगौ है थबस्र' सिनखागोन भि काट फुनि दे सायो नोंनि बोरमा दारि जाबायना नों खनसे नायामाय आंनिफ्राय नाया जायाखै ओइ जिंजिंखौ इसिंखौ जिंजिंखौ नोंसिनिखौ गोलाव रोजाब नामा होमबा एखेसो ना इदि
싱검. 예, 마디 심플하길래.นั่นแหละ 괜찮아. 알아봐. 맞아, 이렇게. 이렇게 하고 봐. 신번호 거는 친구. 부탁을 한 거예요? 아, Jabai. Jabai đâu? 잡으면 다리 신경 나. Dạ để mình dắt. Ghi lại, xin lắm. 나이 맑은 신님은 다시 되는 글라우 나프리 다시 나와 게제 나는 당는 다시 나한테 말은 놈들 Là là đây. ini tadi gimana nih so guys ini video apa namanya sosial para kelonwa ini dari bayi bayang ya karena sini teman karena sini kan teman sih kita blog lana pujian ya karena sini berjadi teman komen busuk komen kalam har askar sini anak askar karena barang ada tatap lalu so Mana gue sampai balik gue ya. dari sinkanane mama jalu gitu nih raikiniya selo dari nang lo siapa? dari bayi sini man dami busu saya Kau dami pusi siapa nih? dari bayi sini nih sini nih Soko tambah 30 lah ya nama. sting misi lagi nih ada bom biskut misi ada ahmad sih kau lana yang diperai jai pra haba jaga ada jeneba episode haba jangan kenang nendang mana kau ni wiper ke karena sini dari sini gerang kalam nalaka napa dan juga sopro tangnane karena sini apa hanaya man muskil buat muskil jagan mana badana banyak karena sini mana pun setengah kenang ge so tangnane Aku yasin baik pun setengah nang baik. Ada biar tu nak pisamun. Ada di bilik gede-gede tukang prosin motor masih setengah nang ya. Angkanya hinjaojwng ke baik karena sini gereng. Dari sini gereng. Karena sini gereng siapa nak ek solah kan? Mama lewat dang sana. Sini sih, ikut sana sih kan sih. Ada kena dang mana? Nah, hide dang sini gede. Dang sini. Contoh mana? Dalam ada sosial bawa video. Ini namanya, ini bukan karton. Yang lain. Lebih deng. Bayar kan? Này lại, giả nên video mà đang này, ít ní cái giả này. Cái video bằng ai? ít ní là ngon. Ra ले. रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का Kau mau kamu kisah lah kasih nih. Dari baik dia nih sting masih leng. Nele. Ini lagi kelak. Giả ini kan bang. Itu tak ada doang sudah dipakainya. Ini sih le. Bài luôn khác được. Bài luôn cả. Bài lo. Ôi sao cả là không được bình thường. Vì lạ. Hot. Tasty. Boranda jana. Misalnya sampai dia mau. Ayah. Menjolo me ang. Membeli baca kasih kau ah. Dạ, dân mình giặc hàng. Dân mình giặc á? Dân bộ mình giặc hàng bộ được.
गैला गावा जाजोबसिगोन आंनोमोन बेखौल' मा मा उफुर इखौथ' जाखायो र' 이리 나갈래. somni, 올래? somni 올래? 매달 헐, 막 하면 안 돼. somni. 자, thanks for watching, guys. नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां नाङोबा लाइक खालाम, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम। Hay 이거를 넣는 건 아니야. कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां नाङोबा आरोना ओमफ्राय जोङो भिडिअखौ हप्तायाव मोननैल' भिडिअ हगारो सानथाम जों मोनसे हगारो आरो सानथाम जों मोनसेया स' नोंथांमोना मोजां नांगौथ' जोंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स फर वाच गोजोननाय थाबाय बाय बाय राखिनि मा बुङो आरो बाय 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 जाना नय बाय बाय